संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय अबंगसाय। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङाजासे फोरोंथाइ बादाखौ दिनै बेखेवबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद होनायजों दिनै चिरां जिल्लानि नांदरबारि गामिनि नांदरबारि गुदि फरायसालियाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङाजासे फोरोंथाइ बादाखौ दिनै बेखेवबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि नांदरबारि गुदि फरायसालियाव सासेबो फोरोंगिरिफोर गैयैनि थाखायनो फरायसाफ्रा थिग गैयै जेबो रोंगौथि गैयै जालांबाय। दा गोदान फोरोंगिरि हरदों बेबो लांदां जायगाखौ सुफुंनोल' हरदों बेबो पारमानेन्ट नङैसो। बिनिखायनो दा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ मावथांखि लानानै बेसेन नाङाजासे फोरोंनो हाबाफारि लानायखौ गोजोननाय मोन्दों होननानै नांदरबारि SMC कमिटिनि आफादगिरि कलेन नार्जारिया बुङो। ओरैहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुंदोंदि बहाबा फरायसालियाव फोरोंगिरि गैयाबा जों बेखौ नायबिजिरनानै गोदानै फोरोंगिरि लाबोनानै होफैनाय खामानिफोरखौ मावगोन होननानैबो बुंथियो आरो दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दालाइसा फरायसा आफादफोरखौ लानानै गोख्रोंसिन फोरोंथायाव दिथा होगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखा बुंथिबावो। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो लाखानाय मावथांखि बादियै जेरै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि बिनि मोनसे गुबै थांखिया गासै बर' बिजोंनि गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै गोजौ थाखोनि फरायसालिसिम जोङो मोनसे मावथांखिनि गेजेरजों बेवहाय जिखिनि गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो जिखिनि आदब सोलोंनायनि जि आंखाल बेफोर ओनसोलनि फरायसालिफोरखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे गिबि हाबाफारिजों जों जागायनानै दिनैनिफ्राय लानानै गोबां फरायसालियाव जेरै नैबे नांदरबारि LP स्कुलाव जोबोद गोथौ ओनसोलाव गोलैयो नाथाय बेयाव गोबां फरायसा दङ जों मिथिनो 52सा फरायसाफोर दङ बेयाव। दा बेजों लोगोसे बेयाव बिनि गुबै फोरोंगिरि बेयाव सासेबो गैया नाथाय गुबुन मोनसे फरायसालिनि फोरोंगिरि सासेखौ बेयाव एटाचमेन्टआव हरनाय जों मिथिनो मोन्दों। दा नाथाय दिनैनिफ्राय जोङो बेयाव 1000नि जि फरायसालिफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरोंथाइ बादा होलांनाय बा टिउटर हिसाबै बेवहाय जोंनि भलन्टियार्सफ्रा जोंनि एबसुनि मावथिफ्रा बेवहाय खामानि मावगोन आरो बेवहाय बिथांमोनखौ सोलोंथाइ होनायाव मदद होलांनायनि थाखाय दिनैनिफ्राय जों बेयाव जागायनाय मोनसे हाबाफारि जों लादों आरो बिनिखायनो दिनै बेबायदि हाबाफारिखौ लानो गोनां जादों मानोना दिनै जों नुदों जे गोबां गामि गिदिर गिदिर आरो जोंनि ओनसोलफ्राव LP स्कुल थानाय बा ME स्कुल थानाय बेफोर गोबां फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा बे फरायसालिखौ नागारनानै गुबुन फरायसालियाव थांनाय एबा गुबुन बेबादिनो फरायसालियाव थांनो हायैनि थाखाय स्कुल गारनांनाय बेबादि गोबां थासारि जोंनि ओनसोलफ्राव दङ। दा बिनिखायनो दिनै जों रावखौबो नेयालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों नैबेयाव जागायनाय हाबाफारि बादियैनो आरोबाव जों गोबां मोनफ्रोमबो जिल्लायाव आसामनि जेराव जेराव बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ जोंनि बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै जोङो जोंनि गासैबो भलन्टियार्सफ्रानो जेराव जेराव गावगाबागाव ओनसोलाव मोनहासौवो बेवहाय जोंनि रोंगौसा भलन्टियार्स बिथांमोनहा बेवहाय फोरोंगिरि महरै बेयाव बिथांमोनहा माने फोरोंनाय मोनसे बेबादि मोनसे बानस' फोरोंनाय खामानि मावगोन। बिथांमोनहा बे दायित्वखौ बानस'नानै फरायसाफोरखौ गियान होनायाव आदब सोलोंनायाव मदद खालामगोन आरो बेयो जोंनि दिनै बर' हारिखौ मोनसे सोद्रोम समाज आरो जौगा समाज दानो थाखाय आरोबाव जोङो दिनै गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोनहोनो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लाहैनो थाखाय आरो आदब सोलोंनो थाखाय दिनै गुदि थाखोनिफ्राय जागायनानै जेसेबां जेंना दङ बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय जेसेखि खामानि मावनाय जोङो साखाफारा जानायनि गेजेराव नैबे मोनसे बिराद गिदिर मोनसे जोंनि साखाफारा जानाय मानोना गुदि थाखोनिफ्राय थिग जायोबानो गोजौ थाखोसिम गासैबो फरायसाफ्रा कनफिडेन्स एबा मोनसे गोसो आरो बोलोखौ लानानै बिथांमोनहा दावगालांनो हायो आरो सोलोंथाइ लानायनि आदब सोलोंनायनि जे मोनसे गोसो बेखौ बिथांमोनहा फेहेरना लांनो हायो आरो बिनि थाखायनो दिनै नैबे नांदरबारि LP स्कुलाव जोङो नैबे हाबाफारिखौ जागायदों आरो बिनिखायनो बेयाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायगोन जाहाथे बेबादि
गोथौ ओनसोलाव जोंनि दख'रानि सिङाव एबा जोंनि गुबुन गुबुन एबसुआ माखासे ओनसोलाव सौहैयै जायगाबो थानो हायो। दा बेफोरबायदि ओनसोलनिफ्रायबो जुदि बेबादि माखासे फरायसालिफोर दङबा जोंनो मिथिहोयोबा मोजां। मानोना बेवहाय सरकार बिथिंनिफ्रायबो जों दाबि खालामनाय बादि गोबां बिथांमोना फोरोंगिरि थिसननांगौ दाबो खामानि मावनो हायाखै आरो बे दाबिया अरायसम थाबाय थागोन। आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद ज'यै बिनि बिथिंजों जोङो नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दङ। गभर्नमेन्टजों सावरायनाय आरो गोदान फोरोंगिरि थिसननांगौनि थाखाय बिथांमोनखौ नारसिननाय बे खामानिया सोलिबाय थागोन। अदेबानि बिथांमोना हरनायनि सिगांबो गोबाव सम बिथांमोना हरनो हायै मोनसे प्रसेसनि थाखाय बदाय बेबादि फरायसालिफ्रा दिनै फरायसाफ्रा फोरोंगिरिनि आंखालाव गियाननि आंखाल जानानै थानो गोनां जायो। दा बिनिखायनो जों बे आंखालखौ सुफुंनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय नांदरबारि एलपि स्कुलनिफ्राय नैबे हाबाफारिखौ जों जागायगोन। बिनि सायाव जोङो जि फरायसालिजों सोमोन्दो थानाय सरकारजों सुफुंजानांगौनि जेंनाफोर बेखौ जोङो अरायसम जों नारसिनबाय थादों, सावरायबाय थादों। मानो होनबा बे मोनसे कन्टिनिउवास मोनसे प्रसेस जायो। नैबे फरायसालिनाबो नांदरबारिनाबो एलपि स्कुलनि फोरोंगिरिफ्रा रिटायार जानायनि उनाव लोगो लोगो बेयाव गोदान फोरोंगिरि थिसननायनि जे प्रसेस बेवहाय आरो गोदान नियम निथि फैनायनि उनाव टेट क्वालिफाइड टिचार दिनै थिसननांगौ। दा बेबायदि माखासे सरकारनि जे राहाफारि लानाय बिथांमोननिया जोबोद स्ल' जादों बेखौ जों मिथियो। दा नाथाय बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ बारंबार नारसिनो आरो खावलायो जाहाथे आथिखालनि बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारा लोगो नांनानै बे जेसेबां फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि आंखाल आरो लोगोसेयैहाय जेसेबां फरायसालिफ्राव दिनै बे ओनसोलाव अंगनबादि सेन्टारबो गैया होननानै जों मिथिदों। मानोना बेवहाय 55 जन फरायसा थानाय मानि आरोबाव बे फंबाय बिनानावमोन बायदि आरोबाव गोबां गथ'साफोर बे ओनसोलाव दङ। दा बिनिखायनो बे नांदरबारि गामियावबो मोनसे अंगनबादि सेन्टारनि थाखाय गोनां जाबाय। आरो फैबाय थानाय गोदान सोलोंथाइ आयेन खान्थि बादियै दिनै फरायसालियाव एलपि स्कुलाव अंगनबादि सेन्टारा कम्पालसारि थाफानांगौ। आरो दा बिनिखायनो जों बेफोर गासैखौबो नायजोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर फेक्ट फाइन्डिंखौ जों खालामनानै जों सरकारनि फारसे जोङो मोनसे रिपर्ट जों दाखिल खालामगोन आरो जाहाथे बिथांमोना बे मथे खामानि मावनो थाखाय जोंनि दाबिफोरखौ थाबै सुस्रांनो थाखाय राहा लायो। बिनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिनिफ्राय बिथांमोनखौ जों खावलायो। एबसुनिफ्राय जोंनि नांगौ जेंनाखौ सुफुंफैनायखौ नुनानै आङो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंहा गोबाव समनिफ्रायनो जोंनि बे स्कुलाव फोरोंगिरि गैयामोन, जिर' टिचार जाना थादोंमोन। दा दिनै बे जेंनाखौ नुनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि बे फोरोंगिरि गैयै फरायसालिखौ दिनैहाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंलांनो थाखाय दिनै जि हाबाफारि लादों आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव। जेन' जोंनि बेबायदिनो माने जोंनि बे फरायसालिनि नांगौ जिखुनु नांगौ बेफोरखौ माने इयुनावबो जाहाथे मोजां मोजां सुफुंलाङो आं बेखौ बेखिनिखौ आसा थिनाय थायो आरो। बेसेबां गोबावनिफ्राय फोरोंगिरि गैयामोन? थांनाय गुदि फरायसालिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसामाव बर' बिजोंखौ जोङो बेबायदि मोनसे थांनाय मासमोन नामाथाय आं थारिखखौ गोसोआव गैला। माने जिखुनु आगोलनि फोरोंगिरिया रिटायार जानायनि उनाव बे फरायसालिया 3 मासआ जिर' जाना थादों। गैया, फोरोंगिरि सासेबो गैयामोन, माने ओरैनो लांदां जाना थादों। ओमफ्राय फरायसाफ्रा बिदिनो फोरोंगिरि गैयिनि थाखाय माने गेलेलाबायो बायदिसिना ओरैनो फांफुं फांफुङैनो जिउ खुंलांदोंमोन आरोखि। बिदिनो गेलेनायजोंनो माबा फरायलांदोंमोन। बेनि उनाव जोङो ब्लकआव आरो डिस्ट्रिक्टआव थांनानै खननै खनथाम बिहैबाय। बिहैनानै जोङो जावले जावले बिहैनायाव जोंनो सासे फोरोंगिरि हरबाय, बे प्रेमा नार्जारिखौ हरदों। बेबो माने गुबुन फरायसालिनिफ्राय बे लांदां जानायखौ सुफुंनो थाखायल' साननै सानथामजोंहाय ओरैनो आफादत्त हिसाबै जोंनो फोरोंगिरिखौ हरदों आरोखि। दा बेखौबो जोङो आसा गैया, गाव माने बबेबा माबा मोननोबानो सुबिदा मोनोबानो बेबो थांखागोन। बे उनावहाय बे जिर' टिचारानो जानायनि चान्स थायो।